खुलुमबाय जामाय जोबजायमोन खुलुमबाय लोगोफोर तो दिनैनि भिडिअआ इन्टारेस्टिं जागोन भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय आरो जायफोरा भिडिअफोरखौ नायाखै आं आपलोड खालामनायखौ बिदिसो लिंक होनानै गासिबो थां आरो नायहैब्लानो जाबाय आरोना तो बांद्राय पेक बुक बिथाला बे डिस्क्लेमारखौ लागायनोसै दिनै लोगोफोर आं मानि सायाव नोंथांमोननि सिगाङाव टपिक लानानै फैदों बे भिडिअआनो जाबाय गोबाव सम उन्दुनो हानायनि नोंथांमोना निसय बे क्रिमखौहाय माने गावनाव मालिस खालामनानै लाबाय था लोगोफोर मायाव मालिस खालामनांगोन फानथाव ना अब्लानो नोंसोरो माने 10 मिनिट बा 5 मिनिटल' हायोब्ला बेखौहाय नोंथांमोना इउज खालामोब्लानो फुरा नोङो बेखौ आधा घन्टा 1 घन्टाखौ आरामसे नोङो नोंनि हिन्जावनि लुबैनायखौ माने सुफुंनानै होनो हाखागोन अलरेडि 1.5 घन्टाखौ हाखायो ओमफ्राय आरो बेखौ मालिस खालामबावबाथाय अलरेडि 3 घन्टाखौ हाखागोन होनबा हिन्जावफोरखौ बुङो आङो जेनेबा नोंथांमोना बेबायदि देहानि एसेग्रा लुबैनाय सोरबाफोर दंथारोब्ला आंनि बिसाया नोंखौहाय माने नोंनि देहानि गोजोननायखौ होनो हाथाराखैब्ला गोजोन होनो हायाखैब्ला बे फानथावजों हालेवनाय सुरु खालामना होबानो जाबाय आरोना देहानि सायाव गोजोनलायनाय गैयाब्ला सिदा नुनायावथ' बे जनि टाक्ला डाक्टरनि जाङिया सुनाय बायदिसो नुबाय आं दा थेवबो माखासे मानसिफोरा नैबेफोरनि थाखायबो खानो आरो ने साफ्रोमखौबो होनाखै लोगोफोर जायफोरा गुन्दिया बारा ना माने मालिस लागायनांगौनो आरोना होमबानियानो 1.5 घन्टाखौ ओरैनो हाखागोननो जायफोर हौवाफोरा हिन्जावफोरनिखौ फिसा फिसा होननानै फसायाना बिनि बागैबो आङो नोंथांमोननो लाबोगोन नंमारगौ बे जनि टाक्ला डाक्टरनि जाङिया सुग्रा मारानो बियो बेनिखायनो मिथिगौ माबायदि खालामबा गिदिर जायो माबायदि खालामबा गोबाव उन्दुनो हायो नेक्स्ट टाइम आङो गासैनि कमेन्टखौबो जाखिनि हायो आङो एसे माने नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजों माने आङो रिप्लाइ होलांगोन लोगोफोर सोरबा बायदिया माने आंखौ खालामनो बा आंजों देहानि सोमोन्दै गेलेनो ट्राइ नायनो आंबो ट्राइ खालामनो हागौमोन माथो होनबालाय नोंजों बे भिडिअखौ जास्ट फानि जास्ट कमेडि खालामबाय नोंथांमोना जुदि भिडिअखौ नायनानै एसेब्लाबो मोजां मोनबाय तो गासिबो लाइक शेयार कमेन्ट खालामबानो जाबाय आरो बांसिनानो भिडिअखौ नायनानै थाङो नाथाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय आरो जायफोरा बे भिडिअफोरखौ आंनि आपलोड खालामनायखौ नायाखैबा धामाका भिडिअ मोनसे दोङो बिदिसो लिंक होनानै गासिबो थां आरो नायब्लानो जाबाय डिसक्रिपसनाव होनाय दोङो तो बिदिब्ला नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन दिनैनि भिडिअआ बेखिनिसै जास्ट फानि खालामबाय दे मिथिबायना तो बाय